हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअजों बरायनाय जालायबाय बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ लाबोफिनलायबाय आरोना दिनै मोनसे इमारजेन्सि खामानियाव थांगासिनो माने आं दा देखायलांबाय थागोन गासिबो नै ट्रेनावसो दं आं दायो इमारजेन्सि माने पार्सखौनो बावलायलांबाय खोनालांबाय गासिबो माने मानि थाखाय इमारजेन्सि नांगौ जाखो आं माने दायो माजबाराव थालाथ' धेकियाजुलियावसो थायो आं ओमफ्राय दा धेकियाजुलिनिफ्राय माजबाराव इमारजेन्सि थांहोगासिनो आरो दा देखायलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय मानि थाखाय फैदों आं मानि थाखाय थांनो नागिरदों लेट्स गो लोगोफोर नायलांबाय थागासिनो थ' लोगोफोर दायो माजबाद स्टेसन मोनबाय आरो नै बेनिफ्राय दा आंखौ लांनो फैग्राफ्रा माने ओरैजाय स्टेसननिफ्राय सबसे फंबाय लांगोन दै बेनिफ्राय आं फादारखौ माने न'निफ्राय गारि लाबोनो होदोंथ' फादारा स्कुटिजों थांफिनदों आरो ओमफ्राय आं गारिखौ लाना बेलेगाव थांनांगौ नालाय दा स्टेसननिफ्राय फंबाया आंखौ लांगोन ओमफ्राय आरो फंबाया मोनसेया दंखायो दा फंबाया स्टेसनखौसो लांगोन आरो ओमफ्राय फादार आरो स्कुटिजों थांगोन स्टेसननिफ्राय दा माने गारि लाबोनो थिनदोंमोन नालाय स्टेसनसिम लाबोनो हाया जाहैदों माने सालायनो इसेबां स्मार्ट नङाथ' दायो दा दे देखायनो थांसै लोगोफोर ओमफ्राय बाबानिफ्राय गारिखौ लाबाय आरो ना गारिया ओमफ्राय दा नै साखा एसे बानायहोदों माने हस्पिटालाव थांगोन लोगोफोर इमारजेन्सि दाख्लैसो सफै लागोन आङो साइकेलाव नायबाय मिथिखागोन बानायना लानोसै नैबे टायारखौ एसे माने थिउ सोहोदों आरो एसे गुरै जाबायमोन टायारा माने थिग गैलामोन नालाय बारा दायो बेखौ बानायना लाग्रोनि ओमफ्राय थांबाय थानि ओंखारलाङो थ' लोगोफोर आङो दानि खोन्थायाखैमोन ना मानि थाखाय इमारजेन्सि फैब्रनांगौ जाखो थ' नै बियो नोमबाजै लाहानि न' आरो दै माने नोमबाजै जागोन आंनि हिन्जाव जागोन लाहानि न' आरो थ' माने नोमबाजै जागोननिया उदैयाव एसे प्रब्लेम जागासिनो दङ ओमफ्राय सागासिनो दं आरो माने ओरैनोथ' नर्मेलि प्रब्लेमनि उदै सानायजों जानांगौखौथ' जागासिनो लिभारनि सिबारनिबो जाजोब्बाय माने ओमफ्राय जेबो खामानि होआखै दा माने हस्पिटालाव एसे आल्ट्रासाउन्ड खालामनांगोन आरो उपाय गैया जेनेबा मा जादों नायालासिनो मुलि आरि जाबाय थाबाबो जाया बेखौ दायो हस्पिटाल लांनि आरो ना मा जादों एसे नायना फैनोसै नोंथांमोनाबो रिजाल्टखौ मोनगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं बेखौ निरुलायाव लांगोन आरो धेकियाजुलि निरुलायाव बिथिं दं नै मानसिफोरा जोंहानि बिनानाव ओमफ्राय बे बिदिबा न'निफ्राय ओंखारलांनो दायो नांखांथारै गासिबो थ' लोगोफोर जों दायो नै फाइनालि माने धेकियाजुलि टाउन मोनफैबाय आरो ना ससे थांबावनांगौ थांनानै नायनांगौ थादो हस्पिटालाव मोनसिगोनानो थ' दायो टाउननि रडनिफ्राय हाबबाय आरो ना हस्पिटाल रडआव मोनबायानो होनदों फाइनालि क्लिनिकआव मोनफैबाय आरो ना नै आल्ट्रासाउन्डनि माने एन्ट्रिबो खालामखाबाय फुङावनो खालामनानै दोनखादोंमोन खालामनायालाय ओमफ्राय दायो नै दसे जिरायदों र' जोंना आल्ट्रासाउन्डआ थिनथानिफ्रायसो जायो नालाय आल्ट्रासाउन्ड खालामबासो मिथिगोन मा जादों प्रब्लेमा बेनिफ्राय सारनो देखायनोसै रिपर्टखौ खालामबावबाय थादों मा जादों मिथिलांदों थ' लोगोफोर माने आल्ट्रासाउन्डखौ खालामखांबाय आरो बेनिफ्राय आल्ट्रासाउन्डआवथ' जेबो प्रब्लेम ओंखारासै नर्मेलानो ओमफ्राय गेसनि थाखाय ओमफ्राय आरो मानसिया गुजुबायबो थादों नालाय गुजुनायनि थाखाय एसे सादों होनना बुंदों आरो थ' मोननैसो मुलि हरबाय हरनाया जाना नायग्रोनोसै बिनि उनाव एक्सरेबो लिरनानै होदों बे मुलिखिनिखौ जाखांनानै मा रिजाल्ट मोनो नायनोसै थ' दायो थांनो ओंखारबाय आरो लामायावनो दङ नै ओमफ्राय ओंखाम जानो जिरायबाय आरो सिङाव उपाय गैया बिथिं आखाइ सुहैदों बिसोरो बिनानाव फैफादों बिबाजै बिबोनां जमा जमासो बेरायो बिसोरना थ' लोगोफोर दे दिनै भिडिअआ एसेनोसैमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन माने आं बेबायदि भिडिअ लाबोबाय थानाय समखौनो मोना माने ओमफ्राय टाइमबो मोनखाया आरो माने जेबो कन्टेन्टबो मोना नालाय थ' दिनै फैनायखाय जेनेबा आंनि लाइफनि मोनसे जार्निखौ नोंथांनो सेयार खालामबाय आरो ना
सराव नोंबाजैया बेमारि एकदमबारे बेमारि हामगोन दे बेमारिया मुलि जाबानो बिज्लाबानो हामो नङा होमबा लोगो बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन